आं देग्लाय नैबे बैसागुआव माने मा होननांगौ बयनोबो रायजोफोरनो बैसागुनि मोजां हामलायनाय बावहरनानै जाहाथे बे बैसाग दानाव जोङो बयबो मोजाङै मोजां थांना थानो हायो आं बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। बैसागु होननानै बुङोब्ला हयथ' जोंनि बर'निल' नङा जोंनि नर्थ इस्टआव बिखेखै आसामाव बेलेग बेलेग जोंना बर'नि बैसागु हारसाफ्रा होनना बिहु आरो गुबुनफ्रा माने संक्रान्ति बिदि होननानै बुङो। नाथाय बे बैसागुआ जाहैबाय मोनसे रितुनि फोरबो। बर्थमान बे समा बे बैसाग समा आरो बेहाय गथै प्रकृतियानो सोलायजोबो। दंफां लाइफां जिब जुनार गासिबो बिसोरो जेरैबायदि दा दंफां लाइफांफ्रा बिलाइफ्रा सिरिजोब्बाय दा गोदान महर लाबोबाय हाग्राफ्रा गासिबो सान्दुंजों राननानै दिनै दा अखा एसे मोननाय लोगो लोगो गासिबो हाग्राफ्राबो माबा खिलिखांफिनजोब्बाय गासिबो गोरलै जाजोब्बाय। दा थिग बिदिनो मानसिफोरनि देहाफ्राबो बे समाव नेचारेल हिसाबै जोङो गासिबो गोरलैयानो जाजोबो। जायनि बेलायाव बे समाव बेमारफ्रा थाब थाब साबखाङो मानसिफोरनाव। बेनिखायनो जोंनि बे मा होनना बुङो दिनैनि बे मोसौ थुखैनाय समाव जों माबा जायो खुंखा जायो। बे खुंखाया ओरैबायदि मोनसे मुलि जि मुलि माने बे बर्थमान बे रितुनि जिथु बेमार फिसा फिसौ जिथु साबखाङो मानसिनाव बेखौ प्रटेकसन होनो हानाय दा बेवहाय गोहो दङ आरो बेनिखायनो जानाय जायो। ओमफ्राय लोगोसे जोङो जे बै राइदिं बिलाइयाव जोङो माला थुनानै बा खाथ्रि बिबार बहाय लाव फान्थाव थाइजौ खान्थाल फिथाइफोरखौ सुनानै जिथु माला सुनानै जिथु दरखं मोखां दोनो बेफोर जाहैबाय मोनफा मोनफा मुलि। बियो दरखं मोखाङाव दोननाय माने जोङो दरखं माबा थांलाय फैलाय खालामनाय समाव बिनि जिथु घ्राण बे घ्राणा सब समाव जोंनाव जों मोनबाय थायो। जायनि बेलायाव जों बिनिफ्रायबो मुलि हिसाबै माने बे बेमार आजारखौ माने बे न'खरनि परिबेसाव फिसा फिसौ बिजानुखौ बिनि घ्राणानो गासिबो धंस' खालामजोबो। ओमफ्राय बे जाहैबाय बोथोरजों गोरोबनानै माने जों गावखौ गाव बोरै माने बे जिथुखे जोंनि देहाया गोरलै जाबाय थाब थाब बेमारा साबखाङो। बेनिखायनो बै मुलिफोरखौ जोंनि आबै आबौमोनहा मा दिननिफ्राय बेफोरखौ आबिष्कार खालामबोआ जों दा बेफोरखौ मिथिला। नाथाय बेफोरखौ जोंहा दा मा होननांगौ स्टाडि खालामनो एबा गबेषणा खालामनानै जोंहा बहुद स्कप दङ बेवहाय। आं सानो जोंनि गोदान जोलैफ्रा बेफोरखौ बियो गबेषणा खालामनायनि मोनसे स्कप लानो हायो। आरो जेरैबायदि मोसौफोरनो जोङो दिनै मोसौ सुनायाव माबाजों हांगारजों ओमफ्राय थाव गोथांजों माबानानै जोङो बेखौ मोसौखौ थुखैखांनायनि उनाव बेखौ जोङो माबायाव फोथायाव माबायाव खर'आव एबा मोदोमफ्राव जोङो बेखौ हासुंजों होनानै जों थुयो एबा गङाव जों जिथु थाव माबा फुनो बेफोरबो मोनफा मोनफा मुलि। दा जाहाथे जिथुखौ जों मोसौ नङाबानो जों आबाद मावनानै जानो हाया। ओंखायनो जोङो मोसौखौहाय जों जथ्न' लाखिनांगोन आरो बे मोसौआबो नेचार हिसाबै बेहाबो देहाफ्रा गोरलै जायो थाब थाब बेमारा साबखाङो। बेनिखायनो बै मुलि माबाया थाव गोथांजों हांगारजों आरो माबाबो होबावो आं नुनायाव मा होनो बेखौ किसुमान मुलि दंबावो आरो बेखौ होदेरनानै बेखौ खालामनाय जायो जेराव मोसौआ माने बै फिसा फिसौ बेमारनिफ्राय बिसोरबो रैखा मोनो। बेनिखायनो जों मोसौखौ जों जथ्न' माने बे मुलिखौ फुननानै मुलिखौनो होनना बुंबाय आं बेखौ फुननानै जों बिनि माबाखौ बेमारनिफ्राय जों बेखौ बारग'होनो सेस्था खालामो। बेनो जाहैबाय जोंनि बैसागुनि मुल तात्पर्यआ। जिहेतु जोङो आबाद मावनानै जाग्रा हिसाबै बे समावथ' बांसिनानो आबाद मावनानै जाग्राखा दाबो आबाद मावनानै जाग्रा
नंखायनो जोंहा मोसौआ जथेस्थ' गोनांथार नाथाय दा ट्रेक्टर फैखांनायनि उनाव लासै लासै बेफोर जुगा परिबर्तन जाबोगासिनो दं बेथ' आरो जों समजों गोरोबनानै बेथ' जाखागोनखा आरो मोनसे समाव हयथ' मोसौफ्राबो थाहैगोन ना थाहैलाथाय एसे समस्या जागासिनो दं हयथ' बिदि खोथा गैया बे जाहैबाय गावबागाव माबानि मा होनांगौ गावनि गोसोनि बाथ्रा बे फुंखा जानानै माबा जुमाय नङाबानो जों फुंखा जानाङा बे खोथा नङा फुंखाया बेलेग जुमाय होननाय बुस्थुआ बेलेग नों जुदि नोंहा लोंनायनि अयभास दंबा लोंनायखौ जों खोब मानाबो बुंनाङा गाज्रिबो बुंनाङा नाथाय बेखौ जानानै जायोबा जों जुमाय लोंथारनांगौ बिदि खोथा गैया बेलाय मिसा खोथा बेनिखायनो देग्लायनि बे बैसागुखौ माबायदि बारहरनायखौ लुबैयो सार सुबुंआरि दा खिन्थु बोसोरै बोसोरैथ' बैसागुआथ' बोसोरै फैखायोगा गावबागाव सम लानानै सफैखायोगा आरो जों गोदो उन्दैयाव जिबादि बैसागु नुबोदोंमोन बे समनि माबा बैसागु दानि सम बैसागु अनेक डिफारेन्सा दङ दा एसे लासै लासै गोदोनिफ्राय दानि बैसागुफ्रा एसे साबसिनबो जाबोबाय आरो एसे सफिस्टिकेट फर्माव फैगासिनो दङ मोनसे समाव खस्थ' गाज्रि अबस्थायाव थांबायमोन बैसागुनि माबाया हाल साला माने बुंनो थाङोब्ला भिखारि बादि जाजोब्बायमोन बे माने बैसागुबा मागिनांगौ बेबादि मोनसे सर' फैबायमोन बेफोरथ' गाज्रि खोथाथार दा खिन्थु बे बुस्थुफ्रा जे गैला नैबेफोर जाबाय जोङो थारमाने जोङो संस्काराव फैगासिनो आसलथे मागिनायनि बिदि खोथा गैया थारमाने जोङो बेखौ गामिफ्राव बिदिनो गोदान बैसो सेंग्राफोर बुरिफोरा बुरिफोर बोरायफोर बिसोर ज'नो गावबागाव मोनसे बैसो गोरोबलायनानै खाना फुर्तियाव मोनसे खाना जानाय जायो बेवहाय हयथ' खांलायनानै जायो खायसे नाथाय बे जानो थाखाय माबा मोनसे खाजि बुख्रि जानो थाखाय मागिथारनांगौ बेबायदि खोथा गैया जों खांनानैबो जानो हायो बेबायदि आरो खोथाया मागिथारनांगौ बिदि खोथा गैया खिन्थु मागिनाया बे मागियो एसे फुर्तियाव ओरैनो न'खर जुमाया न'खर हाबनानै जुमाय लोंनानै बिनिफ्राय निसायाथ' नांखागोनखा जुमाय लोङोब्ला बेफोरावनो फुर्तिजों मोसायो आरो ओंखायनो बै न'खरफ्रा सोरबा दावदै दंबा दावदै हरो सोरबा फैसा दंबा फैसा हरो बिदि हरजायो आरो बेखौ हरथारनांगौ बिदिबो खोथा गैया सोरबा अननानै हरोबा खोथाया बेलेग आरो नाथाय न'खर थांनानै बिदि माबा मोसानाय मेथाइ खननाया बे मोजां आखु उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।